खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। दिनै 15 फेब्रुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार गायसनथाइ सान। बर'नि सिनस्रि माहारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै गोथार गायसनथाइ सान। दिनैनि सानावनो थांनाय 1960 मायथाइयाव क'क्राझाराव एबसुनि जोनोम। बै समनि बर' हारि अनफावरिफ्रा बर' हारिखौ सिबिनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होदोंमोन। फैयै फैयै दिनै एबसुआ 57 बोसोर आगान होफैबाय। दिनै रायजो नाङै एबसुजों लोगोसे बर' हारिया एबसुनि जोनोम सान एबा गायसनथाइ सानखौ फालिदों। जोंनि बड' निउज नखरनिफ्रायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार जोनोम सानाव गाहाम हामलायथि आरो सिबिनाय खुलुमनाय बावहरबाय। तामुलपुर जिल्ला बिसानि नैथि बोसोरारि लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंगोननि साखाफोरा जादों सुक्लाय सेरफांनि नावकाटा बैसागुसालियाव। तामुलपुर जिल्लानि सुक्लाय सेरफांनि नावकाटा बैसागुसालियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों तामुलपुर जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन बिसानि नैथि बोसोरारि गेट टुगेदार खुंफुंनो साखाफोरा जाबाय। बोहैथि 17 आरो 18 फेब्रुवारि खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंगोन तामुलपुर जिल्ला बिसानि नैथि बोसोरारि गेट टुगेदार हाबाफारिखौ। 17 फेब्रुवारि गिबि सानाव मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारि लागोन आरो 18 फेब्रुवारि नैथि सानाव फुंबिलि समाव बिसानि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो बरायनाय लानायजों लोगोसे सावथुन मुलुगखौ गोदान आदब खायदाजों जौगाहोलांनायनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय हाबाफारि लागोन। बेजों लोगोसेनो गोजाम गोदान महरगिरिफोरनि सिनायथि आरो रोंगौथि दिन्थिफुंनाय हाबाफारि लानाय जागोनखौ मिथिहोदों। आसाम सर्व शिक्षा अभियाननिफ्राय आबसु BSSनिसिम गोनांथार नटिस। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे रायजो राजा फोरोंगिरि फरायसाफोरनि नाजाथाब नाजानायनि गेजेरजों मोजां फिथाइ मोननो हानाया थुलुंगाथाव। आसाम सर्व शिक्षा अभियाननि मोनसे गोनांथार फोसावनाय। बावैसो सिगां जोबनानै थांनाय गुणोत्सवआव थाखो 2नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' रावनि सोलाय इंराजि रावजों खुंफुंनायखौ लानानै फिन खेब बर' रावजों खुंफिननो खावलायनायखौ लानानै 16 फेब्रुवारियाव काहिलिपारायाव थानाय स्टेट मिशन अफिस समग्र शिक्षानि नब्लाङाव सावरायगोन होननानै आसाम सर्व शिक्षा अभियाना फोरमायदों। गामि गामि थांनाय हाबाफारि लादों MP दिलीप सैखियाया। लकसभा बिसायख'थिया खाथि सौफैनाय लोगो लोगोनो राजखान्थिगिरिफोरनि गेजेराव भटार रायजोनि खाथियाव हाबफैनाय समाबो बांबोबाय। बिदिनो 8 नं मंगलदै लकसभा थामहिनबा दरं उदालगुरि लकसभानि MP दिलीप सैखियाबो गामि गामि दावबायनाय हाबाफारि बायदियै डिमाकुसि भेरगावनि दारंगा सुबायाव थांनाय हरखौ बारहोनानै दिनै डिमाकुसि ओनसोलनि साहा ओनसोलखौ दावबायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि 57थि जोनोम सान फालिदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सालबारि गेलेग्रा फोथाराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों आफादनि 57थि जोनोम सान फालिदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आर'ज मेथाइ रोजाबनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों जागायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसेनो बे समाव बाहागो लाफानो हायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि जिल्ला आरो दख'रा आफादफोरनि गासैबो दैदेनगिरिफोर, लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर' आरो गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्राबो दोलै नोगोरै बाहागो लायो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।